खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मोनसे गोख्रों बाथ्रा जेब्लासिम आं आसामाव थांनानै थागोन अब्लासिम उन्दै बैसोखौ जुलि लानायखौ आं गोख्रोङै हेंथा खालामगोन आरो बेबायदि खालामग्राफोरनि थाखाय आरो उन्दै बैसोआव जुलि लानाय आरो उन्दै बैसोखौ जुलि लानायनि दुखानखौ बन्द खालामगोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नंगौ दिनै रायजोनि आयेन आफाद जुथुमाया दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव दिनै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों रायजोआव आरोबाव फिन उन्दै बैसोखौ जुलि लानायनि सायाव गोख्रों नायबिजिरगोन आरो गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो उन्दै बैसोआव हाबा लानाय बिथांमोनखौ गोख्रोङै राहा लागोनखौ बे समाव फोरमायदों सासेबो गनाय नङा बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंबावदों दि सासेबो गनाय नङा उन्दै बैसोखौ जुलि लानाय आरो बे बाथ्राखौनो इस्लाम धोरोमनि सुबुंफोरखौ थांखि लानानै गोख्रों बाथ्रा बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसे बुंबावदों दि थांनाय गोलाव समाव जेब्ला कंग्रेसआ सरकार सालायदोंमोन बै समाव गोबां बाल्य बिबाह थामहिनबा उन्दै बैसो लानाय खामानिया गोबां जादोंमोन आरो बे खामानिनि दुखानखौनो एबा गलाखौ बन्द खालामनाय जागोन होननानै बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों दानिया ग्राफिकनि मददजों नोंथांमोननो फोरमायनो सानोदि रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि मोनसे गोख्रों बाथ्रा जेराव उन्दै बैसोआव हाबा लानाय आरो हाबा जानायखौ लानानै थांनाय सिगांनिफ्रायनो गोबां रायजोनि एबा जिल्लानि खना खनला थांनानै पुलिस बिफाना गोख्रोङै राहा लादोंमोन आरो हमदोंमोन आरो जेराव सोदोंमोन आरो फिन आरोबाव बिखौ लानानै दिनै आसाम आयेन आफादनि रां बावजा सावरायनायाव दिनै गोख्रों राहा लादों जेब्लासिम आं थांनानै थागोन अब्लासिम आं बाल्य बिबाह जानायखौ बन्द खालामगोन होननानै बिथाङा गोख्रों बाथ्राजों फोरमायदों आयेन आफाद रां बावजायावहा बे समाव उन्दै बैसोआव हाबा होनाय लानायखौ लानानै गोख्रों जादों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो गोख्रों बाथ्राजों बुंदों दि जेब्लासिम आं थांनानै थागोन अब्लासिम बाल्य बिबाह थामहिनबा उन्दै बैसोखौ जुलि लानायखौ आं मालाब्लाबो जाहोआ आरो बिनि बेरेखायै आरो बिखौ आयेन बायदियै साजा होनायखौ आं खामानि मावगोन होननानै बे समाव गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया फैदों उन्दै बैसोआव जुलि लानायफोरखौ नोंथांमोना एबा जुलि लानायफोरा सांग्रां जादों नङाबा नोंथाङा गोजा न'नि आलासि जागोना रोखा जेराव दिनै रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रोखा बाथ्रा बुंदों दि आयेननि बेरेखायै जुलि लानाय आरो उन्दै बैसोआव जुलि लानायखौ बिनि बागै एबा गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बे समाव फोरमायदों दानिया फैदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा उन्दै बैसोखौ जुलि लानायनि सायाव माबायदि गोख्रों बाथ्रा बुंदों आरो माबोरै गोख्रों आयेन लाबोगोन बे समाव जों बिथांनि बुंनायनिफ्राय आबुं मिथिना लादों আরে অলপ বাচ্চাৰ কাৰণে ভাবক 5-6 বছৰৰ ছোৱালীৰ বিয়া এখন অসমত মই কৰিব নিদিও আপোনালোকে যি কৰক आप लोग सुन लीजिए असम में चाइल्ड मैरिज नहीं होने दूंगा जब तक मैं जिंदा हूं हम होने नहीं दूंगा जब तक हिमंत बिश्व शर्मा जिंदा है तब तक असम में चाइल्ड मैरिज नहीं होगा आप सुन लीजिए আপোনালোকে বহকচোন আগতে আপোনালোকে বহক আপোনালোকে কৈয়ে আছে দেখোন মইতো আপত্তি কৰা নাই মুখ্যমন্ত্ৰী মহোদয় আপোনালোকে কৈ থাকক একেবাৰতে আৰু পইণ্ট ব্লেংক শুনি লওক মুছলমান সমাজৰ বাচ্চা ল'ৰা ছোৱালীক লৈ আপোনালোকক বিজনেছ কৰিব দিয়া নহ'ব এইটো আপোনালোকে বুজি লওক আৰু আপোনালোকক मैं आप लोगों को छब्बीस सन का पहले मैं ये दुकान बंद कर दूंगा সংশোধন কৰিব পাৰিলে হয় এই আইনখন ছাৰ সংশোধন কৰাৰ আজি কংগ্ৰেছ 8 আৰু 10 এমেণ্ডমেণ্ট কৰিব পাৰিলে হয় ছাৰ 8 আৰু 10 এমেণ্ডমেণ্ট কৰি lawful guardian can make application for registration marriage on behalf of minors আজি লাজ নালাগে যে বাচ্চা ল'ৰা 6 বছৰ 7 বছৰ
8 বছৰ ল'ৰা ছোৱালীৰ বিয়াৰ ফেভাৰত কংগ্ৰেছ থিয় হৈছে। অধ্যক্ষ মহোদয় হৈছে এইটো আইটেম আমি next নিজৰ ছোৱালীবিলাকক বিয়া দিয়ক। আইটেম নম্বৰ 3 স্যাৰ আমি স্যাৰ এই Item আইনখন number ভুল 3 ব্যাখ্যা কৰিছে আইনখন স্যাৰ এমেণ্ডমেণ্ট কৰিব পাৰিলে হয় আমি কিমান দেৰি 10 মিনিটৰ কাৰণে স্যাৰ সদন ত্যাগ কৰিছোঁ ঠিক আছে আইটেম নম্বৰ 3 অশোক সিংঘল মাননীয় অধ্যক্ষ মহোদয় কিয় বন্ধ এই হাউচত যাতে ভাৰতৰ মানুহেও বুজি পায় তাৰ কাৰণে মই হিন্দীতে কৈছো। বাৰে বাৰে আমাৰ মাইক বন্ধ কৰি দিয়া হয় মাইকটো পাৰ্মানেণ্ট বন্ধ হৈ যাব। নহয় এইটো মই কৈ আছো। ডিক্টেটৰ চলিব। অধ্যক্ষ মহোদয় এনেকুৱা নহ'ব ইয়ে UDFৰ কংগ্ৰেছ জানলে মই এইফালে ক'ব দিছোঁ আপোনালোকক ক'ব দিয়া আপোনালোকে বহক মাননীয় অধ্যক্ষ আপোনালোকে বহক মই এইফালে ক'ব দিছোঁ অনাৰেবল স্পীকাৰ ছাৰ মুছলিম ये कांग्रेस और UDF जान ले कि असम में मैं बाल विवाह होने नहीं दूंगा। बाल्य विवाह हम लोग चाहता है और ये हम लोग चाहता है जब तक हिमंत बिश्व शर्मा जिंदा है तब तक ये असम में नहीं होगा। ये आप सुन लीजिए। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटीज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरी एक्सपीरियेंस, बेनि अनगायैबो होलिस्टिक डेभेलपमेंट, सेफ एंड फ्री लर्निंग एनवायरनमेंट, डेली वीकली एक्टिविटी रेकर्ड, नेचर कॉर्नर, लाइव CCTV सिक्योरिटी, इमरजेंसी फायर सेफ्टी एज वेल मेडिकल किट, एयर कंडीशनिंग फेसिलिटी बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।